दिनैनि नैबे 5 जुन अक्ट'आ जाबाय वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे। दा बेवहाय जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' हारिमु आफादखौ क'क्राझार जिल्लानि जे डिसि सारा कालचार अफिसारखौ दैदेनहोनानै दिनैहाय बे वर्ल्ड एनभायरनमेन्ट डेनि सोमोन्दै जे ड्रामा दैदेननो थिननायलाय बेखौ आङो गसाइगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आंनि मावथि फारियाफोरखौ लानानै मोननै जायगायाव बे दिन्थिफुंनायखौ दिन्थिनाय जादों। सिगाङाव फुंनि 9 बाजियाव 1 नं गसाइगाव LACनि कसुगाव बास स्टेन्डआव जों खेबसे खालामखांबाय। बिनि उनाव दा फैनानै बावरागुरि बाजारावहाय जोङो नैबे जोंनि जे इनभायरनमेन्टनि सोमोन्दै जे बावथिना दिन्थिनाय बेखौ जों दिन्थिबाय। आरो सारमोननि अननायाव जे जोङो गसाइगाव जिल्ला दुलाराय हारिमु आफादनिफ्राय जे दिन्थिफुंनो हादों बेवहाय आं खोब गोजोननाय मोन्दों। आरो सारमोना उननि समफ्राव जेन' जोंखौ माबा मोनसे प्रग्रामफोर जायोबा आरो बिदिनो दिन्थिहोबावगोन बेखौ आं आसा फारिनाय थादों सारमोननिसिम। दिन्थिनायनि गुबै थांखिया जाहैबाय जे उन्दै उन्दै गथ'साफोरखौ आरो बुहुमाव थानाय उन्दैनिफ्राय गेदेरसिमहालागै बै मैला मैथानिफ्राय पलिउसननिफ्राय जों बोरै बारग'नो हायो बेखौबो जोङो बे जोंनि दिन्थिफुंनायजों लोगोसे बयखौबो सांग्रांथि जानो थाखाय जोङो खावलायनाय जादों।